खुलुमबाय बयखौबो, आंनि लोगोफोर आरो जेसेबां आंनि साबस्क्राइबार लोगोफोर दङ, बयखौबो आंनि गोसोनि गोजोननाय खुलुमनायखौ आङो बयनोबो जासिहरबाय। खुलुमबाय। अब्ला लोगोफोर, आङो डिउटियाव दङ। डिउटियाव दंब्लाबो आङो भिडिअ खालामनाय जाबाय, मानोना माने रुमाव थानाय मोनब्ला मोजाङै भिडिअखौ खालामनो हागौमोन एबा नोंथांमोननो मोजाङै खिन्थाहरनो हागौमोन। नाथाय आङो डिउटियाव दङब्लाबो, समखौ मोनाखैब्लाबो, आङो डिउटियाव थानानैब्लाबो आङो भिडिअखौ खालामनाय जाबाय। दानो लोगोफोर, आङो बबे जायगायाव डिउटि मावो होननानै बुंब्ला, आङो बे जायगाखौ आङो नोंसोरनो खोन्थानो लुबैदों। बेनो जाबाय, नैबावहाय नायनो हागोन, नैबे मोनसे गेट। बे जाबाय बे गेट। बे गेटआव जोङो मोनानि 8था बा 7थासोब्ला जोङो बेखौ जोङो मारिनानै दोननाय जायो आरो नाइट शिफ्टआवहाय, नाइट डिउटियाव। आरो नायना लादो, बेबो मोनसे गेट। गेटआ मोनसेल'खा। ओमफ्रायो आङो प्लेसखौ खोन्थानो नागिरदों, बाउन्डारिखौबो नायदो नोंथांमोना। नैबे जाहैबाय बे सिकिउरिटि केबिन आरो बे केबिनावहाय जोङो थायो आरो बेयाव जों गोबां रेजिस्टार जोङो मेन्टेनेन्स जों खालामनाय जायो। आरो मा मा मेन्टेनेन्स खालामो, बेखौ आङो नोंथांमोननि गेजेराव आं खिन्थानानै होगोन। आरो नैबे जाहैबाय सानिटाइजार, जाय वार्कारफ्रा एबा लेबारफ्रा फैनानैहाय बेखौ सानिटाइजार होनांगौ आखाइयाव। बे खामानियाव हाबनायनि सिगां बिसोरो सानिटाइजार होनानै बिसोरो कम्पानि सिङाव खामानि मावहैनांगौ। आरो नैबेखौ नायना लादो लोगोफोर। आरो बिनि उनावहाय आं खिन्थाबावगोन। बे जाबाय लोगोफोर, बे जाबाय सिकिउरिटि केबिन। सिकिउरिटि केबिन बे। आरो बे केबिन सिङाव मा मा मावो आरो मा मा रेजिस्टार मेन्टेन खालामनाय जायो, बेखौ आङो खिन्थानोसै। नायना लादो लोगोफोर। जोङो बेयाव, जोङो बे केबिनाव जोङो गोबां बिदिनो लेबारफोरनि एटेन्डेन्स खालामनाय जायो आरो जोङो बेयाव लिरनाय जायो। बिदिनो जोङो मा मा मेटेरियेल फैयो, बेखौ जोङो लिरनाय जायो। आरो बेयाव लोगोसेयै जोङो गोबांथार गोजान गोजान जायगानिफ्राय बेबायदिनो फैयो। बेबायदिनो बेयावहाय माल लाबोयो, मेटेरियेल बायदि रोखोम, बेफोरखौ बे रेजिस्टारावहाय लिरनानै दोननांगौ। आरो बेफोरनो जाबाय सिकिउरिटिनि खामानि। बेनो आरो लोगोफोर, आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो साननाया। नाथाय दंबावोमोन, गोबां दंबावोमोन, खिन्थाजोबनो आं हायाखिसै। आङो इयुननि भिडिअआवहाय आङो भिडिअ खालामबावोब्ला आङो माखासेफोरखौ आङो खिन्थानोसै। अन्नानै गाज्रि दामोनसै, आङो भिडिअखौ मोजां खालामनो हायाखिसै, बेनिखायनो आङो निमाहा बिबाय। गोजोन्थों।